गाज्रि सानना नायनो सान सम लानानै नोंनो आं फोरमायना होसान। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव लानानै फैलायबाय लेटेस्ट आपकामिं बड' मिउजिक भिडिअ। बे भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी आरो रिंखां ब्रह्मआ। लोगोफोर, बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयारबो खालामनो दाबाव लोगोफोर। थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।